जायगायाथ' बेनो एसे रानस्राव जाबाय एनिवे जायखिजाया थेवबो समायनानै दं बेरायफैनो हागोन गासिबो हाग्रा दुफौजोब्बाय एसे गिनांसौसो मा थागोन एबा सिंफ्रावबा एन्जरबो हास्लांलाबाय खोमा एन्जरफोर सयथिनोबो गोदो गावना जालाबायोमोन खिन्थु दा लाजिबाय एसे गासिबो दंफांनि गोजा बे न'आ दंफांजों बानायनाय गोजा नुदों अबेबा मोनसे गेवोमोन बेखौना ओइ नुदों दे सिङाव मा दङ एबार नोंथांमोना नायलांदो सिङाव मा फेसिलिटि दङ नोंथांमोननो खोन्थालांसै स' नायनो हागोन नै बेड दं बेयाव उन्दुग्रामोन ओमफ्राय बायबाय नामा एसे गाज्रि जाबायलै मायबा नै माबा लांख्रां लुंख्रां खालामना बायना दोनलाबायबाय बायबाय खोमादों बियो इदखामोन खिन्थु न'आ बिराद गरम दे न'आ अयथासार गरम माने बार ओंखारलांनो हाला माला फांखाया मा होनदों खेवना ग्लासखौ खेवनो ग्लासखौ माबायदि खेवो मारै खेवो नोंखौबा oh iya yang ini sini dia masih tambah ya ini wow tandatar berita pasti gaya dong nih ya sini ini sini बहुत थान्दा बाहेराव खिन्थु सिङाव ओरैबायदि गरम माने फांथे जुना थाबायना ओमफ्राय जि गरम आरोना थानो हाया अयथासार गरम सिङावहाय स' ओरै देखायनि मानासखै जायगाफ्रानो ओरैजा हाग्रासो जायखिजाया बे हाग्रा एकदम मानास जिङावनो आरोना हाग्रा दुफुजोब्बाय फोसाबासैबो मायासैबो ओमफ्राय उनफ्राव फोसाबगोन नामाथाय उनफ्राव फोसाबनो हागौ नै थामां हिटमेन नायदो माबायदि न'आ नै दंफांजों बानायनाय गोजा गासिबो लेवा मानखोजोब्बाय नै लेवा हे माबा बुहुत थाग्रा बायदिसो नुलायलांसिगोन बुहुत बादालिफोर थाग्रा बायदिसो नुलायलांसिगोन थामां हिट मोजां जायखिजाया फै नोंसोरबो नायफै बेरायफै बेरायथावथाव नायफै जायखिजाया नोंसोरबो बेरायफैनो हागोन जायगाया मोजाङैनो दं गासिबो थिगानो दङ बेनिफ्राय साबि नांगौबा बै न' खाथियाव बिबानो जाबाय हाबनो होननानै ओमफ्राय जायखिजाया हाबफैबाबो जेबो खालामनाङा ओरैनो हाबनानै थांबानो जाबाय नायनानै जायगाया माबायदि एसे माने बेरायनोबा बेनिफ्राय माबा माबि खालामाथ' एसे दायानो जाखागोन जायखिजाया नोंथांमोना बेरायफैनो हागोन दाबो मोजाङैनो दङ बेनिफ्राय लकेसनखौ होगोन आङो स्क्रिनावहाय बिनि लकेसनखौ ओमफ्राय जेसेबां हायो एसेबां खोन्थाबावनोसै फैथाराखै आंबो जायगानिबाबो गामिनिबाबो माने फैनाय जाया बारा एथबां ओमफ्राय गोबावनि उनाव दिनैसो फैदों ओमफ्राय मोजां मोनदों जायखिजाया फैनानै ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय जि हाग्रा दुफुजोब्बायना बेखौ एसे गाज्रि मोनदों आरोना हाग्रा दुफुजोबनायखाय माने गामि ओनसोलाव बिदि लाबोदोंमोन बेनिफ्राय मानासनि थाखाय दा बेखौ फोसाबैनि थाखाय एसे दुखु मोनदों आंबो जायखिजाया गोदो जों फार्स्टआव फैबा माने मोजांमोन ओमफ्राय गासिबो दङ नै फेसिलिटि आयना दङ मोखां फेसवास खालामग्रा मोखां आयना दङ नै उल्थासो नुफिनलायबाय आंखौ जायखिजाया नै मोखां सुग्रामोन बियो बेनिफ्राय सब दंजोबो गोजौआवहाय फेसिलिटि गासिबो दं नै ओरैजा माबा माबि दोनग्रामोन नैबेयावबो आयना गंसे दं बेयाव माबा माबि दोनग्रा जागोन बियो बिदिनो माबा माबि देलायग्रा माग्रा नैबे गद्रेज जिरि दोनबा दोनफैनो हागौमोन नै गद्रेजमोन बियो दंफांनि गोजा आरोना गासिबो दंफां प्लाइबर्ड दंफां बियो ड्रयारमोन ड्रयार बोरै खुलिथाय आंबो रोंलाय लाङालै बोरैबा खुलियोबा
नारलाबायनानै बायलाबायबाय सेसलै बे आथिं बायबाय बेखौ बोरै खुलिनो हमग्रा दंमोन नै गबायबो जायखिजाया ओरै देखायबावनोसै ओंखारलांसै बे रुम मोनसेयाल' खुला जाहैबाय ओमफ्राय गासिबो लक दंजोबो थारमाने गासिबो लक दंजोबो थाला माथो थाबाय बैयाव गाखोनि र' गोजौआव लामा गैला माथो आइयो सेस गोजौआव गाखोलांनि माबादि नुयो माने बे गोजौनिफ्रायहाय गासिबो नुहुरजोबगोन बिनि राउन्ड केम्पाउन्ड सिङाव मा दं गासिबो नुहुरजोबो ओरै दङ मानसि ओमफ्राय बे सानैसो लोगोफोर दङ थांबावनि र' गोजौथाराव माने एकदम गोजौथाराव गाखोलांबावनि सेस हाग्रा दुफुजोब्बाय आरोना गासिबो खासि हाग्रा गोजासो नै एकदम खासि हाग्रा गोजासो ओमफ्राय ओरै नारें बारि दंमोन नै साना मोजां नुदों सानजों थांफिननो ओंखारबाय दायो नायबाय थाला नैबे सेकेन्ड फ्ल'रमोन ओमफ्राय एसे नाहरनोसै ओंखारलांसै मोनाबाय न'आबो एसे गोजान जायखिजाया थांनोसै माबायदि जाखो नोंथांमोना कमेन्टआव हरदो गोदो बारला बारसि खालामोमोन आं बिनि मोनसे भिडिअ दं दे बेखौ आं भिडिअखौ होगोन बिनि भिडिअआ आंनाव दं बे भिडिअखौ होनो हायोबा होगोन आं एकदम हाग्रा बारि बोरै एरसोलांनांगौ जाखो आयो थैबायलै बोरै बोरै राबोखो हाग्रा गोजा सयथिनोबो एरसोनांगौसो खासि माबा रज'जोब्बाय खासि बिफां खासि हाग्रा बे गेजेराव हाबनो र' गेजेराव हाबनो गेजेराव नैयाव थिंखोल गंसे दङ ओमफ्राय दै गला बियो जाला हाग्रा सिङावसो थाबाय नै आयो दै गैला
दंफां गंसे दंमोन बेहाय लंपेन्टाव नै खासि बिबार बासथाबजोब्बाय सामथाइसो बाजोब्बाय आइयो सेस बिल्डिंखौ नायहैनि जायखिजाया हाबनो हाया दे ताला मारिनाय बिल्डिंआवहाय ताला मारिनायसो हाबनो हाया नै आइयो एफा गिदिर ताला मारिदों नैबिथिंजाय गोदो अन्थाइ रबार गावफुंनाय दंमोनलै बबेयावमोनथाय सोर गावफुंनायथाय बबेथिं गावफुंदों गोदान होबाय खोमा गोदान होबाय जानांगौ जायखिजाया थांसै जोङो बिनिफ्राय जायगाया बेखिनियानोमोन बारा बुरजा नंखाया बेनिफ्राय जों बिनिफ्राय दा थांसिगोन न'आवहाय एसे मोनाबाय दा बेखौ गालांसै जोङो थांसै बेनिफ्राय नोंथांमोनाबो नायफैनो गोसो जादोंबा नायफैनो हासिगोन बेनिफ्राय माबायदि नांखो जायगाखौहाय नुनानै एसे कमेन्टफ्राव लिरना हरदो उन समावहाय नायफैबा आंखौबो खबर ला फैफिनगोन आंबो जायखिजाया थांसै जोङो बिनिफ्राय ओंखारबाय न'आव थांसै जोङो जाबायना स' बयनिसिमबो बाय बाय बेखिनियानो भिडिअखौ दोनथ'बाय